खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ मा ग्रहखौ मोनायाव गोजा नुहुरो? बेनिनो फिननाया जागोन मंगल ग्रह। मा हादराव भट थुवाब्ला जुरिमाना होनांगौ? बेनिनो फिननाया जागोन अस्ट्रेलिया। थामथि कुइसनाव दङ जिबौ गुफुरखौ मा हादराव मोननाय जायो? बेनि फिननाया जागोन अस्ट्रेलिया। ब्रैथि कुइसनाव दङ सलाइखौ माबे जायगायाव दिहुनग्रोआ? बेनिनो फिननाया जागोन इंलेण्ड। बाथि कुइसनाव दङ खान्थाला मा हादरनि माहारियारि फिथाइ? बेनि फिननाया जागोन श्रीलंका। दथियाव दङ मा जिबआ अखाफोराव गिबिसिन थांनाय? बेनि फिननाया जागोन सैमा। 7 नाम्बाराव दङ जोंना एयारप्लेननि टायाराव मा गेस सोनाय जायो? बेनि फिननाया जागोन हेलियाम गेस। 8थियाव दङ नंखाय बुंनायखौ हमनो हाग्रा मेसिननि नामा मा? बेनिनो फिननाया जागोन पलिग्राफ। 9थियाव दङ मा फिथाइनि बेगरा बिच्छुनि बिसखौ फोजोबस्रांनो हायो? बेनिनो फिननाया जागोन थिंख्लां। भारतनि रेल इन्जिन बानायनायाव बेसेबां खरसा जायो? बेनि फिननाया जागोन 20 क्रर। 10याव दङ जोंना सिंगाम अग्लिनायाव मा बेरामा थिक जायो? बेनि फिननाया जागोन गोसोखांनो हानाय गोहो। 12याव दङ जोंना भारतआव ड्राइभिं लाइसेन्स खालामनो थाखाय खमैबो बेसे बैसो जानो नांगोन? बेनि फिननाया जागोन 18 बोसोर बैसो जानो नांगोन। मा जिबआ बांग्रिं जागोनखौ सानबा सिगां मोनथिग्रोयो? बेनि फिननाया जागोन जिबौ। मा जुनारा गावनि गन्थंजों दै लोङो? बेनि फिननाया जागोन मैदेर। मा बिबारा जेब्लायबो सानजों मोखां जाबाय थायो? बेनि फिननाया जागोन सानबिबार। लेथ्रा दै लोङोब्ला मा बेमारि जायो? बेनि फिननाया जागोन किडनिया डेमेज जायो। मा फिथाइ जायोब्ला गुफुर उन्दैसा जोनोम होनो हायो? बेनि फिननाया जागोन नारें खमला। मा हादरनि मानसिफोरा गावनि फट' खेबनो मोना? बेनि फिननाया जागोन तुर्कमेनिस्तान। लास्ट कुइसनाव दङ जोंना पेंगुइन दाउनाव हाथाइ थागोन ना थाया? नोंथांमोनहा बेनि फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। गोजोन्थों।